मानवगेदेर प्रमोद बर' बिथांनि मिशनफोरनि बाथ्राखौ खोनासङोब्ला गोदनासिम बुंफैबाय। सन्मानीय प्रमोद बर' डाঙৰীয়া मिशনৰ কথা যদি আমি ক'বলৈ যাওঁ তেখেতৰ কথা শুনি পেলাই গলত লৈকে মানে ডিঙিত লাগি থাকা হেন পায়। ৰেঞ্জয় बर' बिथाङा मा बुंदों? प्रमोद बर' बिथाङा खुगायावल' हिर' खिन्थु खामानि मावनायाव जिर' बे बाथ्राया दिनै आखरे आखरे माने साहस गैया। दिनैसिम बिथाङा सैथोखौ मोनथिखानानैबो बुंनानै लानो हायाखै जे बेनो थार बाथ्राया। सैथोआ बेनो आरो बयबो खोनानायाव बेनो सैथो जे दिनै बिजेपिया हारसिंनो कन्टेस्ट खालामगोन होननाय बाथ्राया मानवगेदेर प्रमोद बर' बिथांनावहाय रज'वाखै बा बिथाङा बेखौहाय गनायनोहाय गोब्राब मोनदों। नाथाय मानो बुंदों हाग्रामा महिलारि আৰু মিত্ৰতা হ'ব লাগে এইবিলাক দায়িত্ব আপচি প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী আৰু খাম্পাই দায়িত্ব লৈছিল কিন্তু ইহঁতে পাৰা নাই আজিলৈকে এইটোৱে কমেও 25টাৰ তলত আমি নাপাই আৰু ইউপিপিএল হিচাপেতো আজি শেষ माने टटेल इउपिपिएल सरकारा फेलार जादों ओंखायनो सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबोथिंजायबो बिपिएफखौ नांगौ हाग्रामा महिलारि सारखौ नांगौ बाय बाय इउपिपिएल वेलकाम हाग्रामा महिलारि सार बे स्ल'गाना सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सोनारगासिनो दङ। साहस दङब्ला बुंनायसाय जे हारसिंनो इलेक्शनखौहाय 2025नि काउन्सिल इलेक्शनखौ कन्टेस्ट खालामगोन होननानै साहस दङब्ला बुंलाय कास्टम बसुमतारी। আহিম বহুত যিসকলে অন্য দলত আছিলে তেওঁলোকে আমাৰ দলত আহিছে। ইয়াৰ কাৰণে মই আজি ঠংলাৰ পৰা প্ৰমোদ বড়োলৈ চেলেঞ্জ কৰিব বিচাৰিছোঁ যে আজিলৈকে প্ৰমোদ বড়োই হওক ইউপিপিএলৰ কোনো নেতাই অকলে ইলেকশ্যন খেলিম বুলি তেওঁলোকে ক'বলৈ সাহস নাই। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু তেওঁলোকৰ মন্ত্ৰীসকলে সাহস নাই। জানে তেওঁলোকে অকলে ইলেকশ্যন খেলিলে তেওঁলোকে 40টা সমষ্টিৰ এটাও তেওঁলোকে নিজিকিব। সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে অকলে ইলেকশ্যন খেলিম বুলি কৈ আছে কাৰণ তেওঁৰ সাহস আছে। তেওঁ চাইছে তেওঁ বুজি পাইছে যে এবাৰ বিপিএফত ৰাইজসকলে আহি গৈছে নিজে নিজে হিল দল ভাঙি কিনি বিপিএফ ওচৰত আহিছে। ইয়াৰ কাৰণে যদি প্ৰমোদ বড়োৱে নিজকে যদি হেভি ৱেট নেতা বুলি ভাবে তেখেতে বৰ্তমানত চিফ হৈ আছে তেওঁ কওক না যে অকলে ইউপিপিএলে ইলেকশ্যন খেলিম বুলি কাৰণ তেওঁলোকৰ গ্ৰাউণ্ড স্থিতিত ইউপিপিএল বিৰাট দুৰ্বলতা তেওঁলোকে কাম কৰিব পৰা নাই প্ৰতিশ্ৰুতি দিয়াসকলে তেওঁলোকে পূৰণ কৰিব পৰা নাই। সেইকাৰণে ইউপিপিএলে গাঁৱত যাব নোৱাৰে গাঁৱত গ'লে ৰাইজসকলে খেদিব ইয়াৰ কাৰণে তেওঁলোকে অকলে ইলেকশ্যন খেলিম বুলি তেওঁলোকে ক'ব পৰা নাই। मानवगेदेर प्रमोद बर' बिथाङा दिनैनि समावहाय हारसिं बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै दिनै बुंनो हायैनि जाहोनानो बिथांनि दुर्बलताखौहाय फोरमायो। दिनै 82% नङा दिनै 95% बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशना जाया। আমাৰ বিটিচি বাকী ৰাজ্যৰ বহুত কাম কৰাৰ যিটো শ্লোগান দি আছে বা মিছন ভিজন দেখা আছে এইবিলাক টোটেল ফেইলাৰ। এই শিৱৰ ক্ষমতাটো 31 মাৰ্চত শেষ হ'ব। रायजोफोर थारैनो दिनै बहाबा नङा बहाबा इउपिपिएल हान्जाया गावनि हान्जानि मावथिफोरनि फारसे फोथायनाया दिनै मा जादों मानवगेदेर प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल पार्टियावहाय दिनै मा जादों दिनै मानो सानफा एफा बिथांमोननि मावथिफोराहाय गुगालांनायनि लामायाव दिनै सरकार थासेयावबो दिनै मानो ग्लोब ग्लोब बिपिएफ हान्जा बायदि अपोजिशन पार्टियावहाय जगदान जाहैनायखौ नुगासिनो दं। दिनै चिरांखौनो होन बाक्सा उदालगुरि क'क्राझार दिनै मोनफ्रोमबो ब्लक समष्टि वाइसआवहाय बिपिएफ हान्जायावहाय गोबां सुबुंनि बानाखौहाय नुनो मोनगासिनो दङ। दिनै अपोजिशनाव थासेयावबो बिथांमोना बोरैहाय बेबायदि जयनिं हाबाफारिफोरावहाय हाजार हाजार मानसिफोरखौ जयनिं जाहोनो हादों। थारैनो गमामायैनो जोङो बे खोथाखौहाय एसे साननो गोनां जाना फैदों। जिहेतु दिनैनि समावहाय जों नुदों इउपिपिएल सरकारा गोबां मिशन आरो भिजन थांखिजोंहाय जिहेतु बिथांमोननि कार्यकालावहाय जों नुनो मोनो दिनै मिशननि सायाव मिशन दिनै मिशननि अनगा दिनै बिथांमोना खुनु थांखिखौनो लाया। अब्लाबो दिनैनि समावहाय गोबांथार इउपिपिएल हान्जानिफ्राय गुगादों। बेलाफारसेथिं मोनसे गिदिर एनाउन्समेन्ट बिजेपि दोलोआ हारसिं कन्टेस्ट खालामगोन होननायनि उनाव दिनै आरोबाव गोबांसिन गुलाय गुजाय इउपिपिएल हान्जानि फारसे नुनायखौ मोनो। दिनै नैबेफोर बाथ्राखौहाय आं निजे बानायना बुंनाय नङा रायजोफोर। दिनै बेफोरखौ मोनफ्रोमबो मेल मिथिङाव जयनिं हाबाफारि लानाय बिपिएफ पार्टिनि इलेक्शन केम्पेइन बा बिथांमोननि जयनिं हाबाफारि गेवलां मेल बायदिसिनाफोरखौ जोङो नोजोर होयोब्ला दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरनावहाय सोंथि खालामनायखौ जों नायोब्ला
जों थारैनो मिथिना मोनो जे बिथांमोना हारसिङै इलेक्शन गेलेनो हामारगोन ना हामारा नैबेनि फिननायखौ खिन्थु दिनैसिम रायजो राजाफोरा खोनानो मोनाखै। अब्ला दिनै आन्दोआवहाय माबा मोनसे जाहोन दङ जे बिथांमोना दिनैसिम बिजेपिनि अक्सिजेनजोंसो सोलिबाय थादोंमोन नामा? दिनै बिथांमोना बिजेपि दोलोआ एंगारनाय लोगो लोगो बिथांमोना इउपिपिएल हानजाया लोरबां जासिनदों नामा? बा फैबाय थानाय जितु काउन्सिल इलेक्शनावहाय हारसिङै गसंनो हागोन ना हाया नैबेबायदि गोबां सोंथि सिखांदों रायजो राजाफोरनि गोसोआवहाय। नोंथांमोना नैबेनि फारसे मा बुंनो सानो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन कमेन्ट बक्सनि गेजेरजोंहाय। आं निजेनि अपिनियनखौहाय होनो सानाखै दिनै नोंथांमोननि अपिनियनखौहाय बिहरदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव थारैनो इउपिपिएलआ मा रल लानो थांगासिनो दं आरो बिपिएफ हानजाया गोहोआव फैफिननो हागोन ना हाया बेयावहाय बिजेपि दोलोनि मा स्ट्रेटेजि थागोन नैबेखौबो गासिबखौबो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बै कमेन्ट्सफोरखौहाय आङो नेक्स्ट भिडिअ'आवहाय पाब्लिकनि सिगाङावहाय लाबोनो नाजागोन। स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय।